सिख्लाफ्रा मानो खारग्रा जाजोबखोब्रा? हाबा जाखानाय गथ' गोनांफ्रालाय मानो एफा खारला खारलि मानो खारग्रा जाजोबखो? माथो हाबा लालायनाय समाव एथ' मोथो गोसथोलायनानै मोजां मोनलायनानैसो हाबा जालायो। बेनो माबोरै खारलायग्रा जाखोब्रा? माबालाय भाई, बांद्राय मोथो गोसथोनानै लानायानो बेबायदि जायोलै। नंगौ नामा मेला भाई? नंगौना नङा जिखुनु बुंबायलै भाई, आंबो बारा मिथिजोबा नालाय। जोंहा बै उरलादायासो मिथिजोबथारलै मानसिया। माब्रै मा गोसथोलायनायनि काहानि, मारै मा संसार जानायनि काहानि बोरै बेसो मिथिजोबो। उरलादायानो खोन्थागारदोलै। उरलादा, देलै नोंनो खोन्थादो काहानिखौ। मानि थाखाय दानि हिनजावफ्रा खारग्रा जाजोबखो? माबालै भाइफोर, गोसथोलायनाय समाव बारा अनलायनानै गोसथोजायालै, बेखायनो बेबायदि खारलायनाया जादों। उरला, गोसोथोलायनाय समावलाय अनलायनाय जाखायो माथो। गोसथोलायनायाव आरो अनलायनाय गैयाबालाय बे माब्रै गोसथोलायनाय जागोन दे? औब्रा, गोसथोलायबा अनलायनाय जाखायो माथो। नोंसो हमनो हायाखैलै बाथ्राखौ भाइफोर, आं बुंनो नागिरनायखौ। गोसथोलायनायावथ' अननाया जाखायो, बेखौथ' आंबो मानियो। खिन्थु गोसथोलायदों होननानै अननानै अनग्लिनायासो गाज्रिब्रा भाइ। देब्रा फोरमायना होदो माबायदिथो? होमबा नोंसोर बुजिथाराखैना? नोंसोरखौसो बुजायना होनो। दालाय सेंग्रा सिख्ला गोसथोलायनाय समाव ओरैबायदि गोसथोलायो, आरो फन रायलायबा दा बुंखासोलै बाबा गावखौनो बबेयाव दं, गावखौनो मा खालामदों जेबो फात्ता गैलायै। ओरैबायदि अननायजोंनो माबा मोनसे मावदोंब्लाबो खोनाहैसै हारा जासे मबाइलखौ आन्दो खालामफा रायलायलायथारा होमबा? औब्रा रायलायो। ओमफ्राय गोसथोनायाथ' गोसथोलायसिगोन, ओरैबायदि गोसथोसिगोन, आरो अननायाबोथ' अननाय। सिख्लायाबो सोंलायथारसिगोनब्रा, सेंग्राबो सिख्लाबो सोंलायो थारमाने। ओमफ्राय ओरैबायदि सोंलायसिगोन बिसोरो, नोंलाय आंखौ बेसेबां अनो होननानै। दानाथ' सेंग्रायाबो बुंसिगोन, नोंखौ हाजार रोजायै बुंख' हायै अनो सना। ओरैबायदि जालायथारा होमबा? नोंनि थाखाय नांगौ आं जिउखौनो गारगोन सना जालायथारसै। दाना सिख्लाफ्रा गोसथोनाय समाव मोनसे मा खालामो सेंग्राफोरखौ मिथिगौना? सेंग्राफ्राथ' दाना जौ लोंजोबो, सिगारेट सोबो, थांखु जायो, बिरि सोबो। दाना बैखौ सिगां नोजोर होग्रोयो, मिथिगौना? सिख्लाफ्रा सेंग्राफोरनि आखुखौ बेखौनो सिगां नोजोर होग्रोयो। ओमफ्राय सिख्लायाथ' बेखौ सुखुथारालै, जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, थांखु जानायखौथ'। दाना सिख्लाया बुंसिगोन सेंग्राखौ, नों आंखौ मोजां मोनोब्ला नोङो दिनैनिफ्राय जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, बिरि सोबनाय आरो थांखु जानायखौ गारनांगोन। नों गारनो हागोन ना हाया? ओरै जालायथारसिगोनब्ला। होमबानाथ' सेंग्राया मोथो गोसथोलायनाय नालाय जोबोद अनखायो। मा सना, नोंनि थाखाय आं गासिखौबो गारनो हायो। दिनैनिफ्राय गारगोन आं। जौबो लोङा, सिगारेटबो सोबा, थांखुबो जाया, बिरिबो सोबा। नोंखौल' मोन्थों आंनो जिउआव, नोंनि अनगा आं थांना थानो हाया। ओरै जालायथारसिगोनब्रा। बेबादिनो गोसथोलायनायाथ' बारा गोबाव थानो हायालै। बिखा बिख्लोफ्रानो गुलुब खर' मेलेमफ्रानो जेबो खामानि होथारा। खालि बेनावल' थांबाय थायो। सानैजों सानलायबाय थायो। खामानि दामानियावथ' जेबो गोसो होआ नालाय सानैजोंसो। दाना सानैजों मा जाखो? थालायनो हाला सानैबो। गोसो गोरबो खामग्लिलायनाया, बिखा बिख्लोआ बांद्राय सेवग्लिनाय बायदि जालायलांबाय आमथानो। हाबा जानो गोसो जासिगोन। ओमफ्राय बुंसिगोन सेंग्रायाबो सिख्लाखौ, आं नोंखौ लायनोसैलै। आरो सिख्लायाबो बुंसिगोन, लांफैनो हायोबालाय दम दंबालाय। आरो दम दंबालाय होनना बुंना लायो सिख्लाफ्राबो। सेंग्राफ्राथ' आरो गरम जाखासिगोन ना। मन्दिरावबाबो हाबा लायनोसैलै साननानै थाखा फैसा दं गैया बेखौथ' नायथारला। थांसिगोन ब्लद लाना फैगासिगोन। दाना ग्रें हाबा खालामना होसिगोन दा बिमा बिफाफ्रा खस्थ'नो। बेखौथ' जासिगोन। बेनि उनाव हौवा हिनजावथ' सानैजों गोरोबलायबाय, सानैजों खाथि थालायबाय थानो मोनबाय। होमब्लालाय मा अननाय जाबावनो? बावनांसिगोन जेब्ला सेंग्रा सिख्ला समाव गोसथोनायाव गोजानमोन, गोसोखांलायबाय थायोमोन। दानाथ' खाथियावनो सानफ्रामबो सान हर थाबाय थायो। अब्लालाय मा गोखांबावनो, मा रायलायजाबावनो? गोसोनायबो रायलायजाला, मोजां मोननायनि अनलायनाय खोथाबो रायलायजाला। बिदिनो थासिगोन। थाखा फैसासो नांगौ जासिगोन। ओमफ्राय दाना मा जाखो? अनलायनायखौथ' सेंग्रा सिख्ला समावनो फोजोबना लाखाबाय। जेब्ला थाखा फैसानि गोनां जायो अब्ला सेंग्रायाथ' उदायथारामोन सेंग्रा समाव। ओमफ्राय दाना मा खालामनो बेलाय? टेनसन। जों मा खालामगोन मा थागोन, ओरैबो जाला खामानियावथ' जेबो उदायखायाखै। सेंग्रा समावबो खामानिया लानो रोङासै।
दाना होथारसिगोन टेनसनजोंनो जौ लोंफिननाया थांखु जानाया बिरि सोबलाबायथारसिगोन। बै समावथ' गोसथोनाय समाव सिख्लाया बुंदोंमोनखौ बादा होदोंमोन जौ सेरेब सिगारेटफोर लोंनाङा होननानै। दानालाय मा जाबावसै मा खाथिबावनो सेंग्रा समाव जेसेबां लोङोमोन हाबा जाखांनानैसो गारहाबनानै लोंनायनि खोथा बारा लोंफ्लांसिगोन। मालाबा हर थौयै थौयै फैलायसिगोन टेनसनजोंनो। दा हिनजावाबोथ' सुखुला जौ लोंनायखौ। आरो हिनजावाथ' आरो फैसाल'सो नांसिगौ बे समाव थाखा फैसा नङाबाथ' बहा जानो। बेबायदिनो जायै जायै नांलाय खमलाय आरो हिनजावफोरनाथ' मेगना एसे बेलेगखाना मालायनि मोजांखौसो बांसिन नुहुरखायो। मालायफ्रा गारिजों ब्रुं ब्रुं बां बां मालाय जरा जरा थांबा बेखौनो मेगन सानानै हौवाखौ बुंसिगोनब्रा हनै मालायफ्राबा मालाय थाखा फैसा मेरला नोंहालाय मा जेरावबो उदायासै। बेबायदिनो जायै जायै हौवायाबो टेनसन बारा जाबाय थासिगोन लोंलाबाय थासिगोन फाग्ला जालायलांसिगोन। बेबायदि जायै जायैनो खारला खारलि जालायोलै। थाखा फैसानिल' हिनजावफ्राबो खारलाङोलै मिथिबायना भाइफोर। बेखायनो सेंग्रा सिख्ला समाव एखेबारे गोसोलायदोंबाबो एसे हमथा मोजां मोनलायनांगौ। बाथ्राफोरखौ एसे थि खालामना लाखानांगौ। सेंग्रा सिख्ला समावनो अननायखौ फोजोबनानै लाखायो उनावलाय बहा अननाय जाफिननो। बेबायदियाव खारोलै फाग्लाफोर। बेबायदिनिफ्राय खारो आरो सोरबाथ' गथ' सानै गाहाम जानासो खारो आरो गथ'फोरखौ माबोरै गालांनो हायोब्रा। बेनोथ'लै भाइ जिबौ फिथिगौखौ फोथायब्लाबो हिनजावफोरनि गोसोखौ मालाबाबो फोथायनो हायानो मिथिगौना। नोंलाय माबोरैथो ब्रा गोसोथोनायालाय भाइ आंनिया जानला मानला नङालै भाइ गुबुनफोरनि बायदि। माने नोंनाबोथ' जौ लोंनायखौ बाजायो खोमालै। बे सिख्लाया आंखौ जौगाहोनो बेनि बाथ्राखौ फंसेबो मानिया आं मिथिगौना। आं जेरै बुंदों बेबायदि जानांगौ बियो ओरैबायदिसो आंना। हामारगोनलै नोङो उलादा नों मानसिया एसे देनजारना। माथो नुदों आंखौलाय